हेलो लोगोफोर, दिनै आङो एक्सेलनि मोनसे भिडिअ लानानै फैफिनबाय। दा दिनैहाय नैबे डेट अभार रिपर्टखौ बानायनो नागिरदों। बे डेट अभार रिपर्ट्सखौ दिनै बानायनो थाखाय आङो बेयाव मा फर्मुला बाहायगोन बेखौ मिन्थिगोन नोंथांमोना, ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दा नैबे टुडे डेटखौ बानायनो थाखाय जोङो बेयाव मा फर्मुला इउज खालामनांगोन, इकुवेल टु होनानै टुडे लिरनांगोन। टुडे लिरदो, बेनिफ्राय ब्रेकेट ओपनिं ब्रेकेट क्लोजिं होदो, बेनिफ्राय एन्टार होदो। दा नैबेयाव 22/9/2023 बे फैबाय आरो बेयो खिन्थु कम्पिउटाराव, जेनेबा नों कम्पिउटाराव डेटआ मा जानानै दं बेसो फैगोन। जुदि नोंना कम्पिउटाराव डेटआ दस्रासोबा नोंना बेयो कम्पिउटारनि जेरै ओरै फैगोन आरो बेयो डेटआ दस्राबो फैनो हागौ। कम्पिउटाराव मा डेट थागोन बेनो फैगोन आरो बेयाव। दा आङो बे नैबे डेट अफ बार्थ बिसोरखौ लिरनानै लाग्रोजोबखाबाय, नेम टेम। ओमफ्राय दा नैबेखौ बानायबाय टुडे डेट, बेनिफ्राय नैबे डेजखौ बानायनोसै। बे डेजखौ बानायनो थाखाय इकुवेल टु होदो, बेनिफ्राय टेक्स लिरनानै ब्रेकेट ओपनिं, बेनि सिङाव जोङो नैबेखौ क्लिक खालामनांगोन, नैबे डेट अभार। बे डेट अभाराव खनसे क्लिक खालामदो, बेनिफ्राय कमा होनानै डाबल इनभार्टेड कमानि सिङाव जोङो दि मोनब्रै होयोबा नै माबायदि रिजाल्ट ओंखारगोन आं र' खिथानि बेखौ। एन्टार होबाय आं। दा नैबेयाव सानडे फैबाय। दा बेयाव सानडे फैबाय, माने सानडेया मानि थाखाय फैदों होनोबा जोङो नैबेयावहाय नायनांगोन। जेनेबा नोंनि डेट अफ बार्थआव 2 तारिखआ सानडेमोन आरो माने नों जोनोम जानाया सानडेमोन, बेखौ खिथायो आरो बाव। ओमफ्राय नै आं र' बेखौ नैबेयाव थुफिननानै डाबल क्लिक होनि, बेनिफ्राय आङो बेयाव जिखौ खमायनि, जिखौ आङो मोनथाम होबाय दे, मोनथामखौ होनोसै, मोनथाम होबाय। दा नै बेयाव सानडेया माबायदि नै सर्टै फैबाय आरो दहाय फुलमोन नालाय, दा नैबेयाव सर्ट जाबाय जिखौ आङो नैबेयाव मोनथाम होनानै। ओमफ्राय जिखौ आरो मोननै होयोबा माबायदि फैगोन नै नायदोलाय। जिखौ मोननै होनानै नै 02 फैबाय, माने बेयो नाम्बारावसो फैबाय आरो नैबेयाव 2 नै 2 तारिख बे बिदि फैबाय। दा डेटआवसो फैबाय आरो बेयाव। ओमफ्राय नै आरो बेखौ नैबेखौ खमायबावनि, जिखौ आं मोनसेल' होथायबाय एबार। दा नै 0आ फैयासै एबार, मोनसेल' 2ल' फैबाय। दहाय मोननै होनायाव 02 फैदोंमोन, ओमफ्राय नै दा जिखौ मोनसेल' होनायाव 2ल' फैबाय। दा बिदिनो आरो बेयावहाय जोङो जि मोनफ्रामबो मिनिं फोरमायजोबो आरो बेयाव। जिया मोनब्रै होयोबा नोंना फुल लिरनाय फैजोबगोन। आं नैबेखौ होफिनसै, जि मोनब्रै। दा बेयाव नै सानडेया जोंना मा फुल लिरनाय फैजोब्बाय बेयाव, जिखौ मोनब्रै होनानै। बिदिनो आरो बेयो। ओमफ्राय नैबे बे मान्थसखौ बानायनो थाखाय इकुवेल टु होदो, बेयावबो टेक्स लादो, बेनिफ्राय टेक्स लिरनानै ब्रेकेटनि सिङाव जोङो नैबे डेट अफ बार्थखौ क्लिक खालामदो, बेनिफ्राय डाबल इनभार्टेड कमानि सिङाव, सरि नैबेयाव कमा होग्रोनांगोन, बेयाव कमा होदो, बेनिफ्राय डाबल इनभार्टेड कमानि सिङाव एबार एम बिदि एम लिरजोबदो आरो। बेनिफ्राय बेयाव ब्रेकेट माबाखौ डाबल इनभार्टेड कमाखौ क्लजिं खालामदो, ब्रेकेटखौबो क्लजिं खालामबाय आं, बेनिफ्राय एन्टार। नै बेयाव जोंना माबाया फैबाय, मान्थसआ जोंना मा एप्रिल, बे नै 4 नालाय एप्रिल फैबाय। बेनिफ्राय आरो बेनाबो नै बिदिनो, बेनाबो आङो मोनथाम मोनसै एबार। मोनथाम होयोबा, एमखौ मोनथाम होयोबा नै सर्टै फैलायबाय। बेबो बिदिनो आरो नैबे दे बायदिनो, माने डेसआव जोंना माबायदि फैदोंमोन बिदिनो आरो। बेखौ मोनसे होयोबा जोंना मा फैगोन, 4ल' फैगोन, मोननै होयोबा जोंना 04 बिदि आरो। दा आङो बेखौ मोनब्रैयाव होनानै दोनसै। आं बेखौ बानायना खिथाला, मोनथिखाबाय नैबे सिगांनियावनो। ओमफ्राय जोंना नैबेयाव एक्सट्रा दे दं। बे एक्सट्रा डेखौ बानायनोबा जोङो बेयाव इकुवेल टु होनानै मा लानांगोन, डेट इफ लानांगोन। डेट इफ बेखौ लानानै जोङो माबा खालामनांगोन, बेयाव ब्रेकेट होनानै नैबेयाव क्लिक खालामफिनदो, नैबे डेट अफ बार्थआव बेयाव क्लिक खालामनानै कमा होदो, बेनिफ्राय नैबे टुडे डेटआव खनसे क्लिक खालामदो, बेनिफ्राय कमा होदो, आरो कमा होनानै जोङो मा लानांगोन, डाबल इनभार्टेड कमानि सिङाव वाइ होदो, बेनिफ्राय जि होदो, ओमफ्राय डाबल इनभार्टेड कमाजों क्लजिं खालामदो, बेनिफ्राय ब्रेकेटखौबो क्लजिं खालामदो, बेनिफ्राय इन्टार।
दा बियो नै 173 बियो मारै बिदि फैदों होनोबा जोङो जेनेबा नै बियो हमनानै ला बियो नै 2000 माबानाय आरो जोनोम जानाय ओमफ्राय दा 2000 टेस्टआव जोंना मा टेस्ट बोसोर जाबाय टेस्ट बोसोरनि नै बेसेबां दिन आवगायनानै दं आरो बियो बेनि बैसोआ 173 डेज आवगायनानै दं बिदिनो आरो ओमफ्राय नैबे एक्सट्रा मान्थखौ बानाय हायो जोङो बेयावबो इजिकल होनानै जोङो बिदिनो लानांगोन डेट इफ लानांगोन बेनिफ्राय ब्रेकेटआव जोङो नैबेखौ क्लिक खालामदो डेट अफ बार्थखौ बेनिफ्राय कमा लादो आरो नैबे टुडे बेनिफ्राय आरो कमा लानानै डाबल इनभार्टेड कमानि सिङाव जोङो मा होनांगोन एबार y होदो बेनिफ्राय m होदो एबार सरि नैबेयाव y आ फिसासो जादों गिदिरसो होजोबनांगोन बेयाव ym बेनिफ्राय इन्टार होदोलाय दा बेयाव नै 5 फैबाय मानि 5 मास बारा जानानै दं आरो 5 मास एक्सट्रा मान्थ फैनानै दंबावो नोंना बिदि आरो नै एजखौ नायनो थाखाय जोङो बेयावबो इकुवेल टु होनानै मा लानांगोन बेयावबो डेट इफ लादो बेनिफ्राय नैबेखौ क्लिक खालामदोलाय डेट अफ बार्थखौ क्लिक खालामदोलाय बेनिफ्राय कमा होदोलाय कमा होनानै नैबेयाव थुदो एबार टुडे डेटआव बेनिफ्राय कमा होनानै डाबल इनभार्टेड कमानि सिङाव जोंना एबार y ल' होनांसिगौ बेनिफ्राय डाबल इनभार्टेड कमाखौ क्लजिं खालामदो दानिया ब्रेकेटखौ क्लजिं खालामनानै इन्टार दा नैबेयाव 23 फैबाय 23 इयार्स जाबाय आरो बेयो दासिमाव ओमफ्राय नै बेयो टटेल डे दङ टटेल डेया मानि बेयो जेनेबा नों जोनोम जानायनिफ्राय बेसेबां दिन जाखो दिनैसिम बेखौ नायनाय आरो बेखौबो जोङो दिरुननो हायो इकुवेल टु होनानै बिदिनो डेट इफ लादो बेनिफ्राय नैबेखौ क्लिक खालामदोलाय डेट अफ बार्थखौ बेनिफ्राय कमा लादोलाय आरो नै बेखौ क्लिक खालामदोलाय टुडे डेटखौ बेनिफ्राय कमा लानानै डाबल इनभार्टेड कमानि सिङाव d लादो बिदिनो आरो सिम्पोल बारा गोरा नङा बेयो इजियैनो खालामनो हायो जों बेखौ एसेल' रोंनांगौ होमबानो आरामसे हाजोबो जों आरो बेनाबो बिदिनो डेट अफ बार्थखौ लादोलाय कमा टुडे डेट बेनिफ्राय कमा डाबल इनभार्टेड कमानि सिङाव एबार जोंना मान नालाय m खौ होदो बेनिफ्राय एन्टार दा नै बेसेबां मान जाबाय टटेल माने जोङो बिदिनो माबा रिजाल्ट दिरुननो हायो आरो बेनि रिपर्टखौ नोङो डेट अफ बार्थआ नोंनिखौ बानाय हागोन आरो नों सोरनिबा लोगोफोरनिखौ मिथियोबा बानायनो हागोन बिदिनो बानायजोबनो हायो आरो टटेल नै बेसेबां डेज जाबाय आरो बियो उजिजेननायनिफ्राय दिनैसिमाव 8573 डेज जाबाय आरो बियो दिनैसिमाव ओमफ्राय नै माना बेसेबां 281 एजआनो बेसेबां जाबाय बेना 23 बेनिफ्राय नैबे एक्सट्रा माना बेसेबां 5 एक्सट्रा डेया बेसेबां 173 बेनिफ्राय माना मामोन बेना डेट अफ बार्थनि माना एप्रिल बेनिफ्राय डेजआ मामोन जेनेबा बेयाव बारायखौ खिथानाय जायो बेयाव नै बेना मामोन सानडे दा बिदिनो खालामनो हायो आङो नैबेखौबो गासिबो सेलेक्ट खालामनानै गाहायनि रिजाल्टखौबो ओंखारहोनोसै दा नै फैजोबबाय बेखौ एसे गुवार खालामना होनि दा बिदिनो खालामनो हायो लोगोफोर बेयो जोङो गोसोबायदि नोङो डेट अफ बार्थखौ मिथिबानो आरामसे बानायनो हायो आरो लिस्ट बानायनानै नोङो जेनेबा सोरबा कलेजनि लोगोफोरनि डेट अफ बार्थखौ मिथियोबा बिदिनो बानायनानै नोङो लोगोफोरनाव सोंनो हाबाय जेनेबा नोङो जोनोम जाजेननायनिफ्राय दिनैसिम सानबेसे जाखो बा खयदिन जाखो होननानै सोङोबा नोङो लोगोफ्रा आन्दायगोन आरो ओमफ्राय नोङो मिथिखायोबा डेट अफ बार्थ मिथिखायोबा आरामसे बिदि दिरुननानै रिजाल्ट ओंखारहोनानै नोङो बेखौ माबानो हाबाय आरो खिथाबफिननो हाबाय नोङो दिनैसिमाव एथ' दिन जाबाय होननानै दा लोगोफोर आङो दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोफोर बयबो भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालाम अननानै आरो लाइकखौबो खालामना हो आङो बिदिनो भिडिअ लाना फैबाय थागोन मोजां नोंसोर सापर्ट खालामबानो आंबो भिडिअ बानायबाय थागोन आरो माने HTML नेक्स्टआव नै HTML नि भिडिअ लाबोसिगोन आङो HTML नि लाबोग्रोनाय जायाबा आङो पावार पइन्टनिबो लाबोग्रोनो हागौ
नायनायसै लोगोफोर मा जायो HTML खौ लाबोग्रोनाय जायो ना पावर पइन्टनि भिडिअ लाबोग्रोनाय जायो। दा लोगोफोर आरो आङो टाइम मोनोबा ना सानडेयाव आङो शेयार मार्केटनि बा माबानि स्टक मार्केटनि आङो भिडिअबो लानानै फैनो हागौ। जोङो स्टक मार्केटनि गेजेरजों बोरैहाय फैसा खामायनो हायो बेनि माखासे आइडिया लाबोनो हागौ आरो आङो माखासे बेनि नलेजफोरखौ आङो खिथानो हागौ नोंसोरनो। दा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर। थेंक इउ।